जोबोर बाख्नायजाथाव हाबाफारि जेराव जोंनि बाक्सा जिल्लायाव थानाय सृजनि डान्स एकाडेमि बिथांमोननि जे मोनसे नाजानाय जेराव साफ्रोमबो हारिमुखौ मोजां मोननाय मोसागिरि बिथांमोन उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोननि थाखाय बिथांमोना मोनसे हाबाफारि लादों जेराव गोलोम बोथोरनि जे मोनसे दानसेनि जे मोनसे बन्द बे बन्दनि सुजुगाव बिथांमोना साफ्रोमखौबो रां बान्था लायालासिनो बिथांमोननि जे रोंगौथिखौ साबसिन खालामनायाव मदद होनो थाखाय डान्स वर्कशप लानाय जादों। दा बे डान्स वर्कशपआव साफ्रोमखौ बाहागो लानो थाखाय आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय खावलायहरनाय थाबाय। आरो मोनसे बाथ्रा दि सृजनि डान्स एकाडेमिनि बे मोनसे बाख्नायजाथाव हाबाफारिखौ आं आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावो जाहाथे फैबाय थानाय समाव बिथांमोना साफ्रोमबो उन्दै उन्दै फंबाय बिनानावमोनखौ बिथांमोननि जे रोंगौथिखौ मोजां प्लेटफर्म फारसे लानानै थांनो थाखाय जे नाजाबाय थागोन आरो नाजानायनि गेजेरजों मोनसे दिग फारसे लांनानै बिथांमोननि इयुन जिउखौ मोनसे जाफुंनाय फारसे लाबोगोन। गोजोन्थों। Hey guys, what's up? This is Pankaj Chetri and very good news for all the dancers from Baksa, Tamilpur. जो सृजन डांस अकेडमी में फ्री डांस वर्कशॉप चल रहा है, ऑलरेडी डांस वर्कशॉप स्टार्ट हो चुका है फ्रॉम लास्ट 6 जुलाई टू 20 जुलाई तक है। तो जो भी डांसर्स लोग अभी तक ज्वाइन नहीं किया आप लोग ज्वाइन करो, और जो भी अच्छा डांसर होगा वहाँ से अगर बेस्ट टॉप 3 जो होगा उसको मेरी तरफ से फ्री ट्रेनिंग मिलेगा 3 मंथ्स का, और रियलिटी शो के लिए भी हम ट्रेनिंग करेगा। और मैं भी अटेंड करने वाला था वर्कशॉप के लिए, बट आई एम रियली सॉरी कैन अटेंड माई वर्कशॉप दिस वर्कशॉप बिकॉज मैं शूटिंग के लिए बिजी है, एक मूवी का शूटिंग के लिए बिजी है। सो कीप डांसिंग, लव यू ऑल एंड सृजन डांस अकेडमी बूम ब्रो, यू आर जस्ट डूइंग वेरी गुड थिंग एंड बहुत अच्छा काम कर रहे हैं आप बूम ब्रो, जो आप इतना मतलब फ्री वर्कशॉप दे रहा है। मीन्स लाइक ये वर्कशॉप में बहुत सारा नॉलेज सीखने को मिलेगा थ्रू सर लोग का तरफ से, जो आपका फैकल्टी सर लोग हैं। तो जितना भी डांसर्स है प्लीज़ कम एंड जॉइन। सो कीप डांसिंग, रॉक इट अप।